खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ रंजाखांगोन। बृष राशि। थांखिया जाफुङियाव गोसोआ असान्थि जाबाय थागोन, गाज्रि सान। मिथुन राशि। गुन गोनां हाबा मावना मुं गोसारनो हागौ, गुबुनखौ गियान होनो हागोन। कर्कट राशि। माबा मोनसे खामानियाव गावनि मानसियानो हेंथा होगोन, गाज्रि सान। सिंह राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। सम थानायावनो मावफुंना लायाब्ला फैमाल जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया मोजां। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाया सोमजिनो हागौ, नखर संसाराव असान्थि जागोन। वृश्चिक राशि। मोजां सोलोंथाइ लाना गियान मोनगोन, गोसोआव गोथार साननाया फैगोन। धनु राशि। माबा मोनसे बिबान मोननो हागौ, गोजौ फारसे जौगानो हागोन। मकर राशि। आखायाव रांखावरि जोबस्रांनो हागौ, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा दिनै अगियान आखुनि जानो हागौ, इसोरखौ सिबिनो रोङै जागोन। मीन राशि। नखराव दावराव दावसि थासारिया सोमजिनो हागौ, बिमानि सुखुआ गैया जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।